खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दं। आरो दिनै जों केरी मिनाटीनि बागै माखासे खोथा सावरायगोन। उस बच्चे के हाथ में फोन पूरा आ भी नहीं रहा था, लेकिन उसकी गर्दन यूं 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 ये जरूर हो रहा है। मैं सही बता रहा हूं, अगर ये दुनिया एक इंसान है ना, तो इस इंसान को कब्ज है। नोंथांमोना गोबाङानो सोंहरगासिनो दंमोन केरी मिनाटीआ मोनसे भिडिअआव बेसेबां रां खामायो होननानै। दा बेखौ लानानैनो माखासे नायबिजिरनानै दिनैनि बे भिडिअखौ आङो खालामनाय जाबाय। केरी मिनाटीआ इउट्युब आरो टिकटकखौ लानानै मोनसे भिडिअ खालामदोंमोन आरो बे भिडिअआ डिलीट जाबाय। बे डिलीट जानाय भिडिअआ गासै 73 मिलियन भिउज फैदोंमोन। दा बेहाय बिथाङा बेसेबां रां मोन्दों बेखौ आं नोंथांमोननो देखायगासिनो दं। हमना लागोन जोङो 10,000 भिउसआव $1, 10,000 भिउसआव $1 बा 1 लाख भिउसआव $10 नङा होमबा? 1 मिलियन भिउसआव $100। दा बे 100खौ जोङो 73 जों इन्टु खालामगोन। 73 जों इन्टु खालामबाथाय जोङो गासै $7,300 मोनगोन। $7,300खौ जोङो 75 नङाबा 74 जों इन्टु खालामगोन। अब्ला जों मोनगोन बेहाय 5,52,000 रां। बेनिसाय बांसिनबो खामायदों जानो हागौ। दा बेहाय जोङो जास्ट 10,000 भिउसआव $1 हमनानै लादों। आरो बे डिलीट जानाय भिडिअजों केरी मिनाटीआ गावनि फैसाखौ मोन्दोंना मोनाखै होननानै सोंहरगासिनो दंमोन। बिथां केरी मिनाटीआ गावनि फैसाखौ मोन्दों। इउट्युबा जुदि गावसोरनि भिडिअखौ डिलीट खालामनानै होयोब्लाबो जिखिनि भिउस फैदों, जिखिनि एडभार्टाइज मोन्दों, बेखिनि रांखौ नोंथांमोना मोनखागोन। लोगोफोर, नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बिथां केरी मिनाटीआ मास मोनसेयाव एबा मोनसे भिडिअआव बेसेबां रां खामायो। बेबायदिनो गोबां इउट्युबारफ्रा रां खामायगासिनो दं इउट्युबनिफ्राय। मास मोनसेयाव 1.5 लाख गाहाम फैसा मोनो। सोरबा सोरबा मास मोनसेयावनो 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख गाहाम फैसा मोनो। दा बेबायदि फैसा मोनब्लाथाय मा नांबावगौ? बिथांमोना इउट्युबजोंनो जागासिनो दं गावसोरनि लाइफखौ, मिथिबायना? जेरै फ्लाइं बिस्ट, जाट प्रभजट दं आरो माखासे इउट्युब चेनेल दंबावो बिदिनो हिन्दीनि। बिथांमोना मास मोनसेयावनो 5 लाख, 4 लाख, 6 लाख बायदिसिना रां खामायो, मिथिबायना? मास मोनसेयावनो दै। आरो बिसोरनि भिडिअखौबो गोबां मानसिफोरानो नायखायो, गोबां मानसिफोरानो सापर्ट खालामो। मिलियन मानसिफोरा बिसोरनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो गोबां मोजां मोनो बिथांमोनखौ। दा बिथांमोना बेनिखायनो गोबां रां खामायगासिनो दं। गोसोब्लानो गारि बायनो हायो, गोसोब्लानो बिल्डिं लुनो हायो, गोसोब्लानो बबेयाव थांनो बेहाय थांनो हायो। जोबोर मोजाङै मोजां खामायगासिनो दं इउट्युबजोंनो, मिथिबायना? खैर, मैं वहां पर क्या देखता हूं, एक 4 साल की बच्ची अपने मम्मी के फोन पे टिकटॉक देख रही है। उस बच्चे के हाथ में फोन पूरा आ भी नहीं रहा था, लेकिन उसकी गर्दन यूं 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 ये जरूर हो रहा है। मैं सही बता रहा हूं, अगर ये दुनिया एक इंसान है ना, तो इस इंसान को कब्ज है।